Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। लोगोफोर दा आङो मोनसे खामानि मावनो लादों। बे खामानियानो जाहैबाय नैबे लोगोफोर आं दोंसे लबार लादों आरोना। बे लबाराव आङो बे उल खुन्दुंजों एसे डिजाइन खालामगोन आरोना। बेखौ आङो माने स्टार्टिंनिफ्राय नोंथांमोननो माने शेयार खालामनो सानदों। अब्ला नोंथांमोना दिनैनि बे आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां आरोना। जायफोर सोलोंनो गोसो अब्ला बे भिडिअनि गेजेरजोंनो रोंगोन आरोना। लोगोफोर नै आङो दोंसे लबार लाबाय आरोना। लबारा नै मोजां, ओमफ्रायहाय लबारनि सायाव आं उलजों डिजाइन खालामगोनथ'। नोंथांमोना बोरै बानायलाङो बेखौ नायदो। फार्स्टआवहाय आङो नै बेखौ डिउलिं खालामनानै लाग्रोनोसै। डिउलिं खालामनानै लाबाय आं नै। नोंथांमोना नुदोंना गुदुं नैलाय गुदुं खालामना लाबाय। ओमफ्राय नैबे लबार ना, बे लबारनि सिंजोंहाय आङो दहाय गुदुं खालामनायखौ डिउलिं खालामनायखौ ओरै बोहरनोसै आरोना सिंजोंहाय। नैलाय बोनानैहाय नै आं बेखौ ओरै दा नै बेखौहाय बेथ' बे जाबाय। ओमफ्राय नैबेखौहाय सिंजों लाबोदो नै लोगोफोर, सिंजों लाबोबाय। ओमफ्राय नै ओरै बानायबाय आरो थिग बिदिनो फुरा ओरै बानायजोबगोन आरोना। बे एखे मोनसे स्टेपजोंनो आरो नै बेबायदि बानायबाय। 2 जाबायना, 3 जाबाय। 1 2 3 फार्स्टनिजों 3 4 बिदिनो बानायलांबाय थानोसै आरो। बेवहाय जेबो सेन लालाया, न'से न'नै बिदि लालाया आरोना। नै बेलाय ओमफ्राय नैबे दहायनि जे माबानाय खुन्दुं थानाय, स्टार्टिङाव खुन्दुं थानायखौ नैबेजोंनो होसिनलांजोबजायो आरो। माने बेखौ नुनो मोना आरो गवाबो आरोना बियो। दा आङो नोंथांमोननो खिथालांबाय थानोसै आरोना। होगोलै मामि नों थांथ'लाय, साइडआव थाथ'। बेबायदि नुदोंना? ओमफ्राय गेसें नुदों, लबारखौ नुदों। बेखौ आङो दा ओरै बोसिगोन आरोना। एलायनै जाबाय। नैबेखौ आङो उनाव हास'नोसै। बेखौ बानायलांफाजायोबो, होसिनलांफाजायोबो। नायनानै ला नोंथांमोनाबो, जायफोर गोसो गुदुं माने बानायनानै डिजाइन बानायनानैहाय खानो हागोन आरोना। नै नोंथांमोननि सिगाङाव आं बुंदों नालाय सानसे भिडिअ लानानै फैगोन होननानै, थ' आं दिनै बानायबाय आरोना टाइम मोननायावनो। मोजां नुदों ने? ना जायासै? सिनायनाय नङा नामा? सिनायो? रोंगोन? नङा, सोलोंनो हाथावथाव जागोन ना जायाखै होनदां? मोजां नुदोंना? सिनायदों? सिनायदों। ओमफ्राय आं बेखौ ओरै बोफिनसै आरोना। बोनानै ओरै रोजोब खालामलांसै, जाहाथे सिंनि रबारखौ नुवा आरोना। दा आङो मोनसे स्टेपजोंनो कमप्लिट बानायलांसै आरोना। आं बेखौ स्पिडआव बानायनोसै। नोंथांमोननो दहायो आङो माने स्ल'यै खिन्थाखाबाय आरोना। सिम्पोलसो लोगोफोर, एकदम इजि आरोना। लोगोफोर नै आङो स्टार्टिंनिफ्राय ओरै बानायनानै नैबे लास्टआव सफैबाय आरोना। ओमफ्राय जइनखौ माबोरै बानायो होनब्लाथाय जेरै नों बानायबोदों बिदिनो बानायदो। नैबे लास्ट जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्रायहाय नैबे फार्स्ट स्टार्टिंनि नैबेयाव गुदुं मोनगोन नोंथांमोना। नैबेयावहाय नै बेनिफ्राय ओरै हायहरनानै नैबेजों ग्रोब बानायनांगौ आरोना। माबा फैना होदों। जोङो दा जइन बानायबाय, ओमफ्राय बेनिफ्राय मोनथाम सेन लादो आरोना दाना। 1 2 3 सेन मोनथाम लाबाय। ओमफ्राय बेयावथ' गासिबो न'से गुदुं दंजोबो।
थ' बे गुदुङावनो बानायलांबाय थादो आरोना ओमफ्राय नैबेयाव 3था चेन लाबायथ' ओमफ्रायो ओरै लादो खुन्दुंखौहाय ओमफ्रायो बेनि गुदुङावनो सोफिनदो आरोना नै ओरै 1 मोननै दिहुननांगौ आरोना 2 ओमफ्राय दानिया मोनसे चेन लाबाय लोगोफोर ओमफ्राय नैबे सेकेन्ड गुदुङावनो बानायफिननांगौ आरो नै आं खुन्दुंखौ दहायनि बायदि ओरै लाबाय आरोना बे खायग्रानि सायाव लाबाय ओमफ्राय नैबे सेकेन्ड हलावहाय बानायनांगौ आरोना गुदुं दोंसेयाव खननै आरो नै दा बिदि दहायथ' खननै खालामखांनानै मोनसे चेन लाबाय थिग बिदिनो बेयावबो खननै खालामनानैहाय गुदुं मोनसेयावनो दे खननै खालामनानैहाय मोनसे चेन लानांगौ आरो नै लोगोफोर बेलाय आरो थिग बिदिनो ओरै खालामबावदो ओमफ्रायहाय नैबेयावहाय ओरै खालामदो आरो बोरै जाखो सरि आं माबायासै ओमफ्राय मोनसे चेन लाबावदोलाय ओमफ्राय बे नेक्स्ट गुदुङाव बिदिनो नेक्स्ट गुदुं बिदियावहाय डाबल बानायलांनांगौ आरोना नैलाय सिंनि रबारखौ नुवा नै लोगोफोर रोजा बानायबाय नालाय आङो दा चेन लाबाय आरो बिदि खालामबावबाय आरोना सायाव लाबाय खुन्दुंखौ नेक्स्ट गुदुङाव माबाफिनबावबाय आरो नै इजिसो लोगोफोर दा आङो बानायलांबाय थानोसै नोंथांमोनाथ' मिथिबाय जानांगौ ससे बानायनानै होबाय ओमफ्राय दा आङो बानायनोसै आरोना कमप्लिट My mother's name is Sriram. She is very kind and gentle. She gives me good food. She also teaches me good things. I love my mother and mother very much. My father's name is Sriram. He is kind and What are you doing, Mommy? I am making hair rubber, Mama. Oh. With the wool. So nice. Thank you. This is for you. Thank you. This is for you, okay? Yeah. What color is this? This color is red. Oh. लोगोफोर नै आङो बानायनानै नै बेसेबां सफैबाय आरोना लास्ट न'सेल'सै आरोना आंना बानायनांगौआ थिग बिदिनो दहायनि बायदि आङो बानायफिनसै आरोना लास्ट आरो बियो जेरै बानायो बिदिनो बानायनांगौ बेखौबो ओमफ्राय जइन खालामसै आरोना ओमफ्राय थिग जेरै चेन लादों बेबायदिनो मोनसे चेन लादो ओमफ्रायहाय दहायो फर्स्ट बानायजेननाय नैबेयाव गुदुं थाखायो लोगोफोर नै बेयावहाय गुदुं थाखायो बोरो बेलाय बेखौ ओरै जइन खालामबाय आरोना जोब्बाय नै बियो जोब्बाय नै जि मोजां जाबाय खुसि आरोना लोगोफोर नै आङो नै बेखौ हास'गोन आरो सिंनि दहाय स्टार्टिङाव बानायनाय बियो ओमफ्रायो ओरै खालामनानैहाय बेयाव बस'बाय आरोना बेलाय दा नै बेखौ आरो दोनखोमानो हायो लोगोफोर दा बेखौ आङो बानायगोन ओरैजाय नैबे गुदुं थाखायो गासिबो बेनिफ्राय ओरै लाबोनोसै आरोना सिंजों एब्रेनोसै आरो बिदिनो उल्टा सिदा दिहुनलांबाय थानांगौ आरोना नैबे मोनसे गुदुंजों आं ओरै हानहरलायबाय आरो गवा आरोना बियो नैबेलाय थिग बेबायदिनो ओरै लाबोफिनदोलाय आरोना नैबे न'सेजोंहाय नैलाय बे न'सेजों ओरै लाबोफिनदोलाय जाबाय आरोना र' आं नै बानायबावनोसै बिदिनो उल्टा सिदा दिहुनबाय थानांगौ लोगोफोर सिनाया आरोना बोरै जाखो
जाबाय आं बेखौ हास'नोसै ओमफ्राय बिनि सायाव बेलेग कालारबो होनो हायो लोगोफोर दा मा होनाय जायो बेखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना बेयावथ' होबाबो जायो खिन्थु होयोबा साबसिन समायो आरोना दा नै नोंथांमोना माबायदि नुखो नोंथांमोननि थाखाय आं बानायबाय आरोना नै नैबेथ' कमप्लिट जाखाबाय खिथाखाबाय आं नोंसोरनो ओमफ्राय दा आङो नैबे रुगुङाव डिजाइन खालामबावनोसै आरोना ओमफ्रायो गासिबो नैबेफोराव हल दंखाजोबो ओमफ्राय नै आरो आङो फ्रन्ट साइडजोंहाय बानायबाय आरोना थिग बिदिनो ओरै हायहरबाय आरो बेखौ नैलाय ओमफ्राय नैबेखौ इसेबां गोलावबो दोनजायो गुसुंबो दोनजायो बानायफासिन जालांसै आरोना बियो दा नै बेवहाय आं 1 सेन लाबाय ओमफ्राय 1 सेन लाबाय नैबे गुदुङाव ओरै सोबाय लोगोफोर ओमफ्राय ओरै लाबोबाय ओरै बानायबाय आरो 1 सेन लालायबाय अनेक रोखोमै बानायनो हायो खिन्थु आं बे डिजाइनजों बानायबाय आरोना नैलाय मोनसे सेन लाबाय ओमफ्राय नैबे नै गुदुं गुदुं दंखायो लोगोफोर फारि फारि बानायलांबाय थाबानो जाबाय आरोना सानो नोंथांमोना माबायदि नुखो नै 1 सेन लाबाय ओमफ्राय नैबे गुदुङावहाय 1 सेन लालायबाय समायबाय नै लोगोफोर जि मोजां समायबाय नै दा आरो कमप्लिट जाबा आरो बांसिन समायबावगोन माने दहायनि खुन्दुंखौ आं होसिनबोदों नालाय नै हास'गारबाबो जायो बानायफिनसै मोनसे सेन लाबाय स्पिडद्राय जादों नामा स्पिड जायाखैना बेबायदिनो बानायलांबाय थादो आरोना जोबजासिम हार्ड नङा बियो इजियैनो बानायनो हायो ना बिराद समायनाय मोनबाय आं समायदोंना लोगोफोर जायफोर सोलोंनो गोसो सोलोंदो फार्स्टआवथ' मोजाङै आखाइ गोग्लैखाया सोलोंदावसो माने आखाइया गोग्लैलांखायो आरोना लोगोफोर समायबाय आरोना नै दा आङो बेखौ ओरै बानायलांजोबनोसै लास्टआव माबायदि नुयो नोंथांमोना नुनो मोनसिगोन आरोना नै दा आङो बानायलांबाय थानोसै आरोना समायनायखौ हले बिराद मोजां समायनाय मोनबाय आरोना आङो दा बुंसै बिराद अन्थाव बाथाव आरोना कमप्लिट जाबा आरो बांसिन अन्थाव बाथाव नुबावगोन दा आं बानायलांबाय थानोसै नै लोगोफोर बेबायदिबा एसे उल्था नुनो नागिरो अब्लाबो आङो बानायनायखौ खिन्थानोसै आरोना आं स्पिडआवसो बानायलांसिगोन नै बियो गल्डेन कालार जाबाय आरोना नै गल्ड कालार गल्डेन शाइनिंबो दङ आरोना बेवहाय नै शाइनिंबो दङ नै बानायै जोबनायनि लामायाव फैबाय आरोना ओमफ्राय लास्ट माने गेजेरावथ' मोनसे सेन लाबोबाय थादों नालाय बेखौ बानायखांनानै मोनसे सेन लाबाय ओमफ्राय नैबेवहाय जयेन खालामबाय आरोना नै आंना खुनुरुखुम माबाबाय आरो खुन्दुङाबो थोबाय खुनुरुखुम
दा बेयो जइन जाबाय ओमफ्राय आं ओरै गान्थि खालामसै आरोना लोगोफोर कमप्लिट जाबाय नै कमप्लिट आइ हेभ डान नै जि मोजां नुबाय आरोना नोंथांमोना माबायदि नुखो गोजानि सायाव माने गल्डेन आरोना शाइनिं दङ बियो खुन्दुङा एसे बेलेग सफ्ट आरोना नै माबायदि नुखो नोंथांमोना खिन्थाहरदो आरो लोगोफोर थारैनो नोंथांमोननि थाखाय आङो बेखौ स्टार्टिंनिफ्राय खिन्थाबाय आरोना नै स्टार्टिङाव बोरै बानायो बेखौ नोंथांमोना नुबाय नै बेखौ आं बानायग्रोबाय ओमफ्राय सेकेन्डआवहाय आङो बेखौ बानायबाय ओमफ्राय थार्डआवहाय आं बेखौ बानायबाय आरोना नै लोगोफोर मोजां नुथारदों आरोना बिराद मोजां नुदों ओमफ्राय माखासे बानायखांनायबो दङ र' आं नोंथांमोननो खिन्थानि हरदों आंनो बै ड्रयारखौहाय सबसे बे कालारखौनो आङो साबसिन मोजां मोनबाय आरोना लोगोफोर नै बियो बेक साइड नै बियो फ्रन्ट साइड बेगाव नङा प्लास्टिकआवसो बिराद मोजां नुबाय नै वाव हाबाय आरोना दासो बानायदोंमोन आं बेखौ हाबाय दा फिसालाखौबो लायनांसिगौ आरोना 6टा जाबाय 6टायावनो जोब्बाय हा 6टायावनो जोब्बाय नोंनि खालामनाया ओमफ्राय 6टायावनो टिउसन ओमफ्राय नै लोगोफोर आं बाव बानायनानै दोननाय दङ दा नैबे ग्रिन कालार आरो सिम्पोल जेबो डिजाइन खालामाखै बेवहाय बे मोनसे ओमफ्रायहाय नैबे मोनसे नै मामि नों इन्डिया बानायबानो जायोना इन्डियाननि दुरुं ओमफ्रायहाय नैबेबो नायदो नै ब्लु ग्रिन आरोना लोगोफोरनि बिराद मोजां नुदों बेबो ओमफ्रायहाय नैबे रेड सिम्पोल आरो ओमफ्राय नै बेबो नै मोजां 1 2 3 4 5 6 मोनसे दंबावो बायदि मोनदोंमोन आङो नै लोगोफोर 6 दं 6 बानायबाय बेलेग बेलेग खाबाय थानोसै गोसो बायदि आरोना लोगोफोर नै जायफोरनो नांगौ खिन्थाहरलाय आच्छा नैबो दंबावो नै मोनसे ग्रिना मोननै आरोना ओमफ्राय आं रेडखौबो मोननै बायदि मोनदोंमोनथ' औ गुफुर सुनाया बहाथाखै 7 ओमफ्राय आं खानाय मोनसे दं आरो माने बेबायदि रेडनि सायाव ग्रिन आं बेखौ खायो जिखुनु मोननै दंबावो आरोना मोननै दंबावो दा बेखिनिखौ आं बानायबाय आच्छा नै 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 नैबे आरोना रेडनि सायाव व्हाइट होदों नै लोगो सोरनोबा नांगौबा खिन्थाबानो जाबाय बानायनानै हरगोन आं नोंखौबो नै बेनो सबसे बेस्ट जानानै दं आरोना कालारा मानो होनब्ला आंनाव माने एसे आग्लाय फिग्लाय खुन्दुंफोर दंमोन नालाय ओमफ्राय आङो बेखौनो बिदि बानायबाय आरोना लोगोफोर नै जि मोजां नुदों वाव दे बानायगोन दे आं बानायगोन दे अब्ला नोंथांमोना दिनैनि आंनि बे भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खिन्थाहरदो आरो नोंथांमोनाथ' नुबाय नै आं बेसेबां बानायनानै जमा दोनदोंमोन नै दिनै आं खिन्थाबाय आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय आं फिसालाखौ दा टिउसनाव लायनोसै आरोना गबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय गुड नाइट बयनिसिमबो